Ulano chini media friends orno khakamya pharo जों दिनै खाथं खाजानि बिसिंतै सालायनो थाङै दङ एबा साख्लायनो थाङै दङ दिनै जिनो प्रेस मिट खालायदानि आनो लगियो दङ दिनै Ttaadc हापांनि स्पोर्ट्स एन्ड युथ एफेयार्स बेदेगनि प्रिन्सिपाल अफिसार जों जतन साइमानो जिनि Ttaadc सुपार लीग सालखलंमा चेंमानि यागुलो ताबुक पाइथाकनि बादायलायमुंना थाङै दङ फाइनल मैच पाइथाकनि बादायलायमुंगो जिनि आरो नारवाय अकरा रंगै हाइसक पाइनाय Mr. Mandar, CEO of Northeast United FC, tai correction tango Mr. Juan Pedro, head coach Northeast United FC, 22 तारीख मार्च चिनी दिबर जारान सिमी और प्रोग्राम चेंज जानाय ते पुलानो बेले बेले खेनो खुलुमुं ते खाखामिया फरो चिनी बुबाग्रानि नायकल खांबाय ते चिनी ऑनरेबल सीएम नि ते दिलुंबाय जों Ttaadc हाबांनि बहागतै चिनी सिक्ला चालायरंनो थोंमुन हापर तुबुय बंनो शाक हामतोनी वै बंनि कैरियर स्नामनानी बागै जों प्लेटफर्म का स्नामनानी जों गोबां मा थाइनि चिनि प्लेयार्स जों गाहाम गाहाम थांमानि नुगै मानखा ए बसखं फाइने जराव जों बरनो हाइकेनो बंनि थिनां स्नामना बागै जों फुटबल जों चिनि युद्रनो जों बागै कैरियर स्नामनि मान अब चिनि हारमुं तावमानि आमाइकेनो पाइथाकनि बादायलायमुंगो दिनरो चिनि बुबाग्रा चिनि ऑनरेबल सीएम ते जतो चिनि Ttaadc हापांनि चिनि आदं बरंमना आदं सं आदिनो जों जतो पाल खलायै चिनि फुटबल फाइनल मैच न जों नायलायनाय ते हास्तिनि जतो चिनि खाका हामलो करगनो हाइनो हाइनो जों Ttaadc हाबांनि बहागतै खाका हामै लाम सगो 22 तारिखो नरक जत्तो पालबाक सगाय चिनि ओ फाइनल मैच नो नायनान बागै नरक जत्तो फाइले जादि जों ओ थोंमुनो जों जत्तो पालबाक सगाय जों नायलायनाय दैसा हाइनो हाय 23 तारिखो अमंके चिनि म्यूजिक हामजगै तंनाय चिनि जत्तो खाका हामलु करंनि बागै Tipra आइडल सीजन 2 ताकलायनि ओ बादायलायमुं बेचेबो खरक बाबरक तक फाइनल थांका खरकसा तंगो बुखुक अस्मिका देबबर्मा बुखुकजों प्लं स्माइटिरियां तै ताकुक दिनेश जमातिया बुखुक नाफुति जमातिया ताकुक अनंत जमातिया बरक फाइनल बादायलायमुंगो बरक बेलाय खोनातके रोजाबै बंनि टेलेन्ट न बरक फुनुंनाय अमहायकेनो जों हाइनो हाय 23 तारिखनि सारिक बुखागो जों चिनि खुमलुं जे मटर स्टैंड आरो जों कतर खलायै जे फाइनल नि जे रोजामुं एबा पान्दानो जों आदिनो जत्तो पालबाक सगाय जों आदिनो नायलायनाय हाइनो हाय जत्तो हास्तिनि चिनि म्यूजिक रोजामुं हामजक तंनाय चिनि जत्तो खाका हामलु करगनो खाबे लामसगो Tipra आइडल नि फाइनल नि सालानो जत्तो पालबाक सगाय फाइलायदि चिनि गोरोंखौ खाय रोजाबनाय चिनि जे कन्टेस्टेंट बरंनो जों सापर्ट खायो
borongni samung bisintui borongni talent funugui boskango boro kujugo kaimana nungthung omahikene jeng joto palbak sake jeng 23 तारिख बाहायनो हाय जों Tipra आयदाल जों जत पालबा सके जों एटेन्ड खालायनाय नारावाल सब पापन अब जों साखलायजानाय अफिशियली दा चिनि अमन तंनाय जे चिनि टेलेन्टेड ना दिनो जों सापर्ट खेमन बिसिन दिन बंनि थिनांगो बर तेबो कुचु काय थांतो आवन बागे जों जत पालबा सकलाय जों आदिनो चिनि फाइनल जे Tipra आयदाल जों नायलायनाय Sir, Tripura idol na nan ke kono ticket dog nang ba. Ticket nangya jotono free. Tai chini football bo ticket nangya jotono free. Tangga chini lokoron bagai jeng senamani jotono chini lokoron bagai nengnai. Awan bagai jeng norong jotono khaka hamil lamsogo joto phailai di jeng palbak seklai chini o final match na jeng nailai nai. Tai in o final match ni je dol nei. Dolai by chini west mo dolibro bataline jorang ke haina mutu khari fine sarik ni duita tampurun simi o chini football match final match cheng jaganai